थांनाय जुननि 3 थारिखआवहाय जोंनि गामिनि भद्र औवारिनि फिसाला गेरेमसा औवारिया माने न'निफ्राय गोमादों। सानदोंमोन न'आव लोगोफोरजों बहाबा दंहैयो, नाथाय दिनैसिमबो दा न'आव सफैफिनाखै। ओमफ्राय आङो बिनिनो बिमायं जायो गामिनि सोमोन्दो। बे हिसाबै जोंबोथ' नागिरनायावहाय सुलु लादों जेरावबो लोगो दिगो, नाथाय जोङो खोनानो मोनाखै, मानसिखौ बेहाय दङ होननानै मिन्थिनो मोनाखै। दा नंखायनो जोङो सानदों गामिनि रायजो राजा हिसाबैहाय बे मानसिया बहाबाफोर जुदि दङब्ला जोंनो नैबे नाम्बारावहाय खोन्थाहरो, जोङो बेखौ खावलायगोन। गोमानाय बेक्तिया बेसेबांसो बैसोनि जागौमोन? गोमानायाथ' क्लास 10आव रानिं फरायबाय थानाय, 15 एसे बारबाय, 16 बोसोर खाथि आसपासावनो दङ। दिनैसिमाव मास मोनसे जानो थांगासिनो दङ। दासिमावहाय मोनथिनो मोननाय मथेबा 15-16 दिन बेबायदि जाहैबाय। लोगोखौ लानाङा। जोङो बे मिडिया बिथांमोननि गेजेरजों जोङो बेखौनो खावलायगोन जे सोरबाफोर बे मानसिखौ नुसनबायोब्ला बेखौ जेन' नैबे जोंनि जानबुं नाम्बाराव खोन्थाहरो, जोङो गुरैयै खावलायबाय। जोंनि जेन'बा दस्राफ्रा सोरबाफोर गोमाबायनाय दङब्ला जोंबो बेखौ मालाबा नुसनबायोब्ला जोंबो खोन्थाहरगोन। नोंथांमोनहाबो जोंनो गावनि हारिनि बा ओनसोलनि मानसि हिसाबैहाय जोंनो बे सहायखौ होयो। बिनि थाखाय जों रायजो राजा बयखौबो खावलायनाय थाबाय। ओरैनोथ' न'खराव जेबो दावराव दावसि जायाखै, आरो जानायथ' जों बेबादि, आंथ' न'सुं खाथिनि मानसि, बिदि दावराव दावसिखौ आं खोनायाखै। आरो मेन्टेलि प्रब्लेमा एसे एनै हयथ' जानोबो हागौ। दा हथात आजिखालि गथ'फोरखौ बुंनोबो हाला। निसा बाहायदों होननाथ' जों इसिबां माने बुंनोबो हानाय नङा। बे बाहेरफ्रावसो जाखोमाबायोमोन नामा, जों बेखौ बुंनो हाला आरो, खिन्थु जानायखौ जों नुवाखै। बिफा जाहैबाय। जिथु नोंथांनि जे गथ'आ जे गोमानानै दङ, रायजो राजाफोरखौ मा खावलायनो सानदों? रायजो राजाखौथ' आङो लेंथुम नागिरनाय जादोंमोन, दा नागिरनायाव मोनाखै। दा बेखौनो सोरबाफोर मोनो खोमा, सोरबाफोर नुदों खोमा जेरावबो, दा बेखौ जाहाथे सोरबाया नुनानै खिन्थाहरो, बिनि थाखाय आं दा नोंथांखौ हास्थायनो हरनाय जाहैबाय आरो। जिहेतु नोंथांनि फिसाला बे बेक्ति, बिथाङा जिहेतु 3 थारिख जुनावनो गोमानानै दङ, 3 थारिख जुननिफ्रायनो दिनैसिमावहाय 18 थारिख जाबाय। जिहेतु नोंथांमोना माबायदि सन्देह खालामदों गोमानायखौहाय? दाथ' सन्देहआ जोङो नैबे गामि खाथि खालायाव नागिरदोंमोन, नागिरनायाव सोरबाया नुदों। दा बेहाय आं सोंबायबो, सोंनायाव नंमारगौ नुदों बेबायदिनो। अजानावबो जोङो नायबाय, नायनानै नुबाय, ओमफ्राय दङ खाथि खालायावनो होननानै जोङो दा अजानावबो थांनानै दा फुजा फारबोखौ होबाय आरो। दा जोङो बबेबा गोजान जायगाफ्राव थांदों खोमा, दा बेखौ सोरबाफोर नुसनबायोबा जाहाथे हमनानै दोनो, बिनि थाखाय आं दिनै खावलायनाय थाबाय।